बेलेग हमबाय जोंनि शुटिं खायनो सिगां पान्डा खायनो गिर्जा थाना बागै रेडि आबुन बागै दा गिर्जा थानाय इको सिन टीम दो गिर्जा थाना बागै रेडि जतो रेडि को सिन टीम दो हाय हिला बासे हेलो यार कमान दong chela तो बासे हाय हिला हाय मला पुनी ब्ले हाय हमको सिन टीम रो दरा सिन डायरेक्टर नुगला इको हारे थालायसिना जों थां दङ गिर्जा जों दा हासुं माथाव थानाय